मासारखौ फुथुला खालामना सावग्राफ्रा जोंनोमोन। 2 नम्बर फर्मजों मानसिनि गोसोखौ बायनो नागिरदो। आयेन पास जानाया सरकारनि सिम्बल दोङो। मिथिबा आखाइ खमना हो। मासारखौ फुथुला खालामना सावग्राफ्रा जोंनोमोन। आच्छा बुजियाखैमोन। हाग्रामा सारा 7 बोसोर सिगांनो बुंखादों। मिथिबाय? एकदम बे मानसिया शिब जानोसो आन्दलन खालामदों। खुनु बिटिसिनि रायजो राजानि थाखाय आन्दलन खालामाखै। बुङाखैमोनबा बिनि खोथाखौ दाला। आं खुनु दिन एमएलए मन्थ्रि जाया, इलेक्सन गेलेनो आंनि थांखि नङा बुंदोंमोन ना। आङो आबसुआव थानाय समाव गावनि खर'खौ सयबा लान्था हजादों। प्रमद बर'आ बुंबाय बड'लेण्ड मोननांगौबा खानाय हजाजोबनांगौ सेंग्राफ्रा। दे हजाबाय जोङो। 6 बार हजादां। बिफाया फन खालामना बुंहरो आंखौ। बा नोमफायाबो थैयाखै, नोमायाबो थैयाखै, मानोथ' खर' हजाखो। बिसोरना गारगोन दा बिफाबो थैया बिमाबो थैया खानाय हजानाया। नांगोन नांगोन दा बुंदे आं उन्दुनो हानाय नङा। नङा होमबा? प्रमद बर'आ सानसे दिना जोंखौ लेंहरबाय, गामसा गाननानै गाबोन फैलाय। थांबाय जोङो 5000 एबसुनि सेंग्राफोर, बै जिरायनायफ्राबो थानो हागौ सानै 5000 एबसुनि सेंग्रा गोदोआव आरो लानानै गामसा गाननानै थांबाय। दाना सट बांसासो लाहोनोसै। एकदम सट बांसिया बोरैमोन ना? देबायदि अखमान बर' मालकत खोथा पातिसे। सट बांसिया ओरै बिखायाव आखाइ होलाय बावनांगौ। ओरै आं मुस्रि कास्टम बसुमतारी सान अखाफोरखौ साखि दोननानै, बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ साखि दोननानै, बर'नि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिखौ साखि दोननानै, बर'नि गिबि जिनाहारि खालामजानाय गेदेमा आइजो गायदे हेलेना बिथांमोनखौ साखि दोननानै दिनै जों समायखिरा लाबाय। 10 सानसिम बड'लेण्ड मोना, बड'लेण्डखौ सोमावसारलांबाय थागोन। समायखिराखौ लाबाय जों 5000 एबसुफ्रा। आरो सान अखाफोरखौ साखि दोननानै, सान आरो अखाफोरखौ साखि दोननानै, दा हर जाबा अखाफोरखौ नुबानो गिबाय थायो आं। साखि दोननानै होनबायना, दानाथ' बड'लेण्डआबो मोनाखै। प्रमद बर'आ जोंखौ थगायनानै गाफ्रिन जाबसिब जाहैबाय। 5000 बर' सेंग्राफ्रा सट बांसा लाबाय। सान अखाफोरखौ साखि दोननानै दिनै जों समायखिरा लाबाय। 10 सानसिम बड'लेण्ड मोना सोमावसारलांबाय थागोन। दाना समायखिरा लाग्राफ्रा जों 5000 एबसुनि सेंग्रा, लाहोग्राया प्रमद बर'। दा लाग्राया फाब नांगोन ना लाहोग्राया फाब नांगोन? लाहोग्राया फाब नांगोनबाथ' गेन्द्रानाव नांजोब्बाय। प्रमद बर'नाव नांमारगोन दा? बर'नाव नांमारगोन दा? जोंखौ सट बांसा जाहोदों। दा गाहां दोरोदलांबाय। जोंनाव नांमाराना? किसुमान रावबो लिडार नङा सानोमोन आं। बर'खौ गाज्रि बुंनानै मेगनाव मोदै गग्राय आंनोमोन। दा हराव खोरखि खुलिनानै उन्दुआ, अखाफोरखौ नुहुरबाय गियो आं। अखाफोरखौ साखि दोनना समायखिरा लानाय होननानै जा थगायबाय जोंखौ। नङा होमबा? हाग्रामा सारा बुंबाय बे सेंग्राफ्रा थगायजागोन सानसे प्रमद बर'जों। हाग्रामा सारनि फुथुला खालामनो सावबाय जों। मिन्थियासै 7 बोसोर 8 बोसोर सिगां एबसुनिफ्राय फैनाय होननानै। दा बेबादि ओंखायनो प्रमद बर'आ बर' रायजो राजाखौ थगायदों, एबसुजों थगायदों, एनडिएफबिखौ थगायदों। बिटिआर सुक्ति जानानै जासिगोन होननानै न'खर न'खर साख्रि मोनगोन होनबाय। अमा फिसा थुमुगनो बयलार फिसा, थुमुगनो बोरमा फिसा, थुमुगनो हांसो, थुमुगनो दाउदै, बिसोरनो जाबायनो साख्रिया बिसिना। इउपिपिएलआ साख्रिया बेनोनो। बै फेरेंगाजों राकेशजों बुंदों बे कास्टमजों बिक्रमजों बखिबाय थायो। बिसिबां मानसिनो साख्रि होगोन नै लाफै होनबाय। नायबाय सोरनोबा बोरमा फिसा, सोरनोबा हांसो फिसा, बेजों थैजासे रायजो जानो हायो। बिसोर प्रमद बर'नि खोथाखौ बुंजाया, नोंसोर मालाय मिथिखायोबा उदैखौ नायना थगायसुला होननानै। नङा होमबा ना? आरो दा नोंसोरखौ नै सेंग्राफोरखौ न'खर न'खर साख्रि होगोन होननानै सेंग्राफोरखौ थगायबाय। सेंग्राफ्रा जोंजों फैजोब्बाय। नङा होमबा? भेन्सार स्कुलनि मास्टारफोरखौ साख्रि जागोन होनबाय। गुवाहाटियाव थाङोब्ला भेन्सार स्कुलनि जेंनाखौ सावराया, गाव गावनि जेंनाखौल' सावरायहैयो प्रमद बर'आ। सासेबो मास्टारनि भेन्सार स्कुला जायासै। 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावनानै फोरोंगिरिफ्रा दरमाहा मोना, सात्र'आसो दरमाहा मोनहैलांबाय। रिटायार जाबाय। बे एकदम दुर्गा फुजा मा होनो बोसोर गोदान फैब्लाबो दख'ना गांसे बायना होनो हाया। भेन्सार स्कुलनि मास्टार बेबादि जाबाय। दा बे भेन्सार स्कुलनि मास्टारफोरनि दुखु दाहाखौ प्रमद बर'आ बुजिया। टेट मास्टारफोर बुजिया। मिड डे मिलनि ओंखाम संग्रा हाग्रामा सार सरकार समाव 1700, प्रमद बर' सरकार फैनानै 1500 जाबाय। नङा होमबा? थगायबाय प्रमद बर'आ ओंखाम संग्राफोरखौबो, स्कुलनि मास्टारखौबो थगायबाय। गोबां एबसुनि मानसिफ्रा फैदों। मानोना जों सानदों मोनसेल' पार्टि,
BTC-खौ रैखा खालामनो हानाय बे जाहैबाय BPF हाग्रामा सार नङा ओंखायनो 7 तारिखआव भट होदो साफ्रोमबो 7 तारिखआव फैसा मा होनो भट हो फैसा होगोन बिसोर 500 थाखा जों होनदों जाहैदों बै जिरायनायफ्रा खालामथों बिसोर मिथिं गाबोननो 500 थाखा हैनानै स्लिम खालामगोन जों होनदों हागोन नोंसोरखौ नङा होमबा ओंखायनो जेजोंबो थगायजानाङा दंफां गायनाय अरुणोदय जेजोंबो थगायजानाङा যাহা অনলাইন রাইজে যাগেন না BTC-কে ভাল বচাব লাগিব এই প্ৰমোদ বড়ো গৃহণা ৰাজনীতি কৰিছে প্ৰমোদ বড়ো আৰু হীৰা চৰণীয়া তেওঁলোকে অকল গৃহণা ৰাজনীতি কৰে আমি BTC অঞ্চলৰ বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী 600 বছৰ আমি থাকিব লাগিব BTC আমাৰ দেশ বড়ো মুছলমান বড়ো আদিবাসী সকলো জাতি জনগোষ্ঠী মিলি কিনে আমি সংসাৰ খাম ইয়াৰ কাৰণে 500 টকা পইচা দিলেও ফুসলাব নালাগে আমি একেলগে সংসাৰ খাম जोबथारनायाव 7 तारिखआव भट होदो नङा होमबा दे साबायखर थाबाय थेंक इउ जा UPPLफोरा 2 नम्बर फर्मजों मानसिनि गोसोखौ बायनो नागिरदो 2 नम्बर फर्म 1 नम्बर फर्मखौ आं नोंसोरनो होगोन दा आरो सोर मोनो सोर बायदिया मोनो बेखौ होगोन माने राजनीतिकआव ओरैबायदि 2 नम्बर फर्मजोंबाबो नोंनि गोसोखौ बोनानै आपन खालामनो हानायानो राजनीतिकनि देरहानाय नङा होमबा 2 नम्बर फर्मजोंनो नोंनि गोसोखौ देरहानो हायोबा इमान मोजां मुल्यबान भटखौ मोनोबा मा नांबावगौ नङा होमबा दा आसोलखौ हर फर्मा मथो नै आसोला बिसोरो गांसे होदों ने अरुणोदया गांथाम थायो नै मिथिबाय नै गांसे नैबे गांसे आरो नै गांसे गांथाम थायो आरो बिनि फट'आ आलादा नै बिसिनिया गोजौ ट्रेक्टर दोङो खिन्थु सरकारनि आयेन पास जानाया सरकारनि सिम्बल दोङो नै सरकार गासैनिबो होयो बिसिनिया फर्मा ओरैनो थगायनायालाय नङा होमबा मोनाबाबो ओरैनो माने लटारि आरो सोरबा होनाया होबाय होनाया गैया सोरबा थगायना नांसनजादोंबा बेहा थगायजानाय बायदि आरो बिदि आरो दा बिनिखाय बेयाव मा मानसिया मोनो नेव लिरनाय दोङो नै मिथिबाय मानसिखौ बिदि थगायनो मोना खिन्थु दा नोंसोरनि गामियावनो नोंसोरनि UPPनि BJPनि मेम्बारानो सोरबा होबाय मोनथारगोन 2 लाख इन्सुरेन्स जागोन बाय बै होग्रा मानसिया बै लिडार मानसिजों थगायजाबाय लास्टआव नों गामिजों गाज्रि मोनजाया होमबा मोनजागोन ना मोनजाया नों बेयाव जागोन दाय फर्म होग्राखौ हमनाङा होमबा बेथ' जिन्दागियाव बुंजाबाय थागोन बियो दा जाय फर्म होदों नोंनि लिडारनिफ्राय फर्म होफैनाया फैसा लाबोदो बुंजागोन बुंजाया बुंजागोनब्रा बिनिखायनो आं मोनसे मेथाइ सुजुदों मिथिबा आखाइ खबना हो मोजां नङा केसे कलेजखौ मानो जों कलेज आरो स्कुलखौ सरकारि खालामनो हाला होननानै आं लेखाखौ नोंसोरनो लांगोन बेफोरखौ होयै सों मिथिबाय नोंसोर माबोरै थगायनो नङा नों माबोरै थगायनो इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेन्ट टु प्रोभिन्सियलाइज दा कलेज मिथिबाय इंलिसाव बुंदों BTC-आव थानाय मोनसेबो स्कुल कलेजखौ आसाम सरकारा सरकारि खालामनो हाला होनना लिरना हरनायखौ जों मानो लिरना हरजाखो नोंथ' फरायसा आफादाव दङ नोंथ' UPPनि मेम्बार नोंथ' चिफ सारजों थायो बिनि एन्सारखौ जोंनो नांग्रोगौ बिनि उनावसो खोथा बुं बास जोब्बाय आरो माखौ बिबाव जे MDB-नि खोथायाथ' थांबाय नङा होमबा स्कुलनि खोथायाबो थांबाय सिमाबारि होननायनि खोथायाबो थांबाय गासैखौबो बिसिनियाव सोंजोबदो आं लेखाखौ होलांजोबसै आरो प्रमद बर' आरो UG ब्रह्म बिथांमोना 2023 थांनाय बोसोरनि 12 तारिखनि जुनाव बर' रायजो राजाखौ इलेक्सन खालामनांगौ होननानै लिरना लानाय लेखायानो दङ आं बेखौ होलांगोन दा नोङो बुंदोंमोन जों इलेक्सन खालामहोआखै हाग्रामायासो खालामहोदो होननानै नोंथांमोना बुंदोंमोन खिन्थु लेखायाव जोंनियाव दङ जुननि 12 तारिख 2023 सननि 12 तारिख 11ता बाजायाव प्रमद आरो UG ब्रह्मआ इलेक्सन खालामनांगौ होननानै जोंनियाव लेखाया दङ नै लेखाया होनना सोंदो नङा होमबा नङा ना दा नाय खोनासं बेफोर गासैनिबो घटनाया हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनायबा हाग्रामा महिलारियासो दाय जागौमोन नङा होमबा MDB-नि गयिया हाग्रामानि दाय जागौमोन सानजा सिमाबारिया हाग्रामानि दाय जागौमन सेंग्रा सिख्लाखौ साख्रि होनो हायिनि दाया हाग्रामा जागौमन स्कुल दानजानाया हाग्रामा जागौमन 155ता बर' स्कुला प्रमदनि मेगन देखायावनो नायजे दानजाबाय आसाम सरकारनिफ्राय प्रमद बर'नो लेखा फैबाय बर' स्कुलफोरखौ दानजोबनाय जाबाय सनितपुर बिश्वनाथ गहपुर
दानजोबनाय जाबाय बे लेखाखौ दा नोंसिनाव होलांगोन आं लेखाजोंसो सों खुगाजों नङा मिथिबाय आदैमोन लेखाजोंसो सों डाइलगजों नङा मिथिबाय दा